Do you miss your ex? Do you miss Nokia when you have an iPhone? नोंथांमोनाथ' नुखाबाय बे भिडिअखौ जास्ट बे मोनसे जक भिडिअसोमोन नालाय ओमफ्राय दा आंखौबो दाख्लै लाइभ फैनायाव जेनेबा गितास्रिजों आंजों जेब्ला जोङो लाइभ फैदोंमोन जेब्ला जोङो मेथाइ खनलायदों मिनिलायदों नोंथांमोनजों रायलायदोंमोन जोङो अब्लाना सासे बलराम आगैया आंखौ सोंहरदो आरो आब' नों नोंनि एक्सखौ गोसोखाङोना खाङा इदि होननानै बा जेम्सखौ गोसोखाङोना खाङा इदि होननानै बेखायनो बे भिडिअजों मिलायबाय नालाय बेखायनो आं सानबाय मा जेब्ला आंनाव आइफन दङ अब्लाना नकियाखौ मानो गोसोखांनो होननानै बुंबाय आरो आङो नैबे भिडिअ बे जक बे जिथु भिडिअ बेखौ जों सिगांनिफ्रायनो नुबोखानाय बेखायनो माने सोरबा जुदि सोङोबा जेनेबा नोंनि एक्सखौ गोसोखांना खाङा बिदि सोङोबा माने बिदि एन्सार होनाय भिडिअखौ नुबाय नालाय बेखायनो आंबो कपि खालामनानै पेस्ट खालामना होबाय आरो जेनेबा आंबो जेनेबा नुनायखाय आं बिदिनो एन्सारखौ होबाय आरो खिन्थु बेयावनो जे एसेबां गिदिर बिदि बिग इशु खालामगोन जेनेबा आं बेखौ सानाखैमोन आरो बिथिं गितास्रियाबो आंखौ बुंहरबाय जेनेबा नायलाय जोंथ' ओरैनो जक बिदिसो खालामदोंमोन भिडिअ लाइभ भिडिअ फैनायावहाय ओमफ्राय बेखौनो जेनेबा आंखौबो बिराद हेड कमेन्ट्स फैबाय थादों बिदि होननानै ओमफ्राय आङो दुखु मोनबाय आरो माने नोंथांमोना गाज्रि मोनबायदां आरोना जेनेबा नोंथांमोना सानदों खोमा बे भिडिअखौ नुयिफोरा जेनेबा हाब गावहा आइफन लानायखाय नकियाखौ गाज्रि होनबाय गोदो नकिया लानानै सोलिनाय दा आइफन लानायखाय दुगि जाबाय दादागिरि जाबाय एटिटिउड जाबाय इदि होनना साननो हागौ बाट खोथाया बेबायदि नङामोन आरो जों जास्ट बे जक भिडिअ दंमोन नालाय बे जक भिडिअखौनो लानानै जोङो बुंदोंमोन आरो बाट बेयावहा जेनेबा सोरनिबा अकातखौ लानानै जोङो ब्रेन्डेड बा सोरखौबा लवार क्लासनि बिदि बुंनो जोंहा बिदि सेन्टिमेन्ट गैयामोन आरो खिन्थु नोंथांमोनासो मा सानखो मिथिला जुदि दुखु मोनदोंबा बिनि थाखाय आंखौ निमाहा हो बाट आं बेबायदि सेन्टिमेन्ट लानानै बुङाखै आरो माने बे मोनसे जकसो नालाय बेखायनो आंखौ सोंनाय टाइमाव जों मिनिनानै बुंबाय आरो बेबायदि ओमफ्राय आरो बेयावनो माने जेम्सआ मा बुंखो भगबानलायनो गावहासो लायनो जोंहानि अमा गारि माने बलेर' जिथु अमा साप्लाइ खालामो जोंहा बाबाया बेखौ जोंहा बाबाया अमा साप्लाइनि खामानिखौ जोङो क्लास 3-4 निफ्रायनो मावबोनाय खोमा इभेन जों उन्दै थानायनिफ्रायनो मावबोनाय खिन्थु आं क्लास 3-4 बिनिफ्राय गोसोआव दङ आरो ओमफ्राय बे जिथु जाहानि बलेर' गारि दङ बेबो जों उन्दैनिफ्रायनो दंखायो बे जोंनि जिमानखिनि खाथिनि मानसि बिसोरबो सब मिथिजोबो आरो जोंहानि इमान माने जों लवार मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बिलं खालामबाबो एसेबां बेबायदि कन्डिसन नङा जे जोंहा सोरनिफ्रायबा बिनानै गारि बायनो बा सोरनिफ्रायबा बिनानै जानो बेखौ जोंनि खाथिनि मानसिफोर मिथिखाजोबखायो जों बेखौ माने प्रुफ होलायनो दरकार गैया आरो बेफोरबायदि ओमफ्राय बे मा बुंदों गारि बायनायाव फैसा बिदों माबा बिदों माने लिमिट थायो न' बुंनायनिबो इमान माने बिदि थगायनाङामोन आरो ओमफ्राय आरो जेनेबा गावनि माखासे हारि फोसाबनायनि बा जै बर' हारिनि बिदि मुं लानानै मानसिफोरनि सिम्पेथि माने बेफोरबायदि फल'वार गेन खालामना लानानै माने आंखौ डाइरेक्ट एटेक खालामनाया बिराद गाज्रि जादों आरो जेनेबा आरो बेथ' आंखौ बुंखानाय दंखायो नालाय सानसेब्लाबो आं नोंखौ नोंनि जिमानखिनि इउटुबावहाय साबसक्राइबार दङ नोंखौ जिमानखिनि मानसिफ्रा मोजां मोनो सब आङो नेग्लेक्ट खालामगोन इदि होननानै बहुत बिदि बुंनाय खोथा दङ आरो आं बिराद माने आसरित सानबाय मानसिया मोनसे लिमिट थायो लिमिट क्रस खालामनानै आरो इमान इखिनि बुंबायना इदि होननानै माने चान्स नागिरखाबाय थादोंमोन आरो बेनि कन्टेन्टफोराथ' बेबायदिनो मालायखौ गाज्रि होननाय सोरनिबा काहानि खिथागोन सोरनिबा माबा खिथागोन बेबायदिनो कन्टेन्ट नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय आंबो बेफोरबायदि बे जक भिडिअखौ लानानै बिदि बुंबाय नालाय बेयावनो बिदि बिग इशु जालांबाय आरो ओमफ्राय आरो आं बुंनानै होनो जे बियो आरो इदि होनबावदों जेनेबा आं बिनि भिडिअखौ दासिम फुल नायाखै दे आंनो जोंहा फंबाय ओमफ्राय आरो सोरबा लोगोफ्रासो हरदों बेयावनो एसे नुदों आरो आङो ओमफ्राय बिदिबो बुंबावदों नोंस्रा आदाया मा मावो आं बुंनांगौ नामा इभेन आंनि भिडिअआवनो खैबारबा बुंनाय दंखायो जे जोंहा आदाया गारि सलायो होननानै मिथिबाय गारि सलायनायखौ आं जेबो माने लाजिनो गोनां खोथा होननानै साना इभेन आं जोंहानि मामाया मा खालामो बाबाया मा खालामो जोंहा आदाया मा खालामो सब खोथाखौ नोंथांमोननो आङो ब्लगनि गेजेरजोंनो खिथाजोबखानायखा जोंहा नै आं दा खिथानोसै आरो बे जेम्सआ मा होनबावदों जेनेबा नोंसा आदाया मा मावो आं बेखौ खिथानांगौ नामा इदि होनना बुंदो ओमफ्राय आरो लावदुमनि फैसा जानानै बिल्डिं लुबाय आरे आंहाबोथ' मोनसे सेल्फ रेसपेक्ट होननाय दङ आरो जोंहा बाबामोनाबोथ' सेल्फ रेसपेक्ट होननाय खोथा दङ जोंहा बाबामोना बेबायदि मानसि नङा जे जुमाय लोंनानै गफबनानै थानाय गथ'फोरखौ अयथासार खालामनाय गथ'फोरनि सायाव जानाय बेबायदि टाइपनि नङाथ' जोंहा बाबाया सिगांनिफ्रायनो हार्डवर्क खालामनाय मानसि बेबायदि हार्डवर्क खालामनानै जेनेबा
इमान गोरिब नखरनिफ्राय बाबाया बिलं खालामनानै दिनै गावनो गारि बायनानै गावनो बिजनेस खालामदों बा नखरखौ एसेबाबो फाखाबनानै जेनेबा दखान सखान लुनानै मोनसे सेटल जानो हादों बिनि थाखाय आं बिराद प्राउड खालामो जोंहा बाबाखौ स' बिनि उनावबो जुदि बेफोरबायदि सोरबा बयफ्रेन्डनिफ्राय लानानै मानानै लुदों बिदाया उमुक मावो बेखौ बुंबा लाजिनांगौ नामा आरे आं लाजिया आं सिगाङावबो बुंखाबाय आरो दाबो बुंखायो जे जोंहा बाबाया गावनिनो गारि सिगांनिफ्रायनो जोंहा क्लास 4-3 बेसेबां मोनथाय बेखिनि टाइमनिफ्रायनो आं गोसोआव थानाय टाइमनिफ्रायनो जोंहा गारिया दंखायो बलेर' गारिया आरो बेजोंनो जोंहा बाबाया शिलंआव डिमापुराव अमा साप्लाय खालामो इभेन नोंनिख्रुइबो बांसिनसो खामायबावो जोंहा बाबाया खेबसे अमा टिप साप्लाय खालामनायावनो जेनेबा जिमानखिनि जोंनो सोलिनो थाखाय नांगौ बेसांखिनि फैसाखौ जोंनि बाबाया मोनो किन्तु बे मोननायजों जोंनि न'खौ रिपेयार खालामनो हायाखैमोन मानो थाखाय जों फरायदोंमोन जों थायो उदालगुरियाव टेक्लाबो आंबो उदालगुरियाव थायो आरो जोंहा आब'आबो कलेज फरायोमोन आदायाबो कलेज फरायोमोन स' बेयावनो फैसा थाखाफोरखौ होनानै न'खौ रिपेयार खालामनोनो टाइम मोनासै आरो जोंहा दा जितु जोंहा न' गोदानखौबो जों लुवाखै न' गोदान जितु दङ रिपेयार खालामदों आरो एसे बारायदों आरो बारान्दा खिनिखौ बेबायदि बेखौनो इमान बारान्दा लुबाय मा लुबाय जेनेबा बयफ्रेन्डआ जेनेबा एसे गोनांबानो जे बयफ्रेन्डनिफ्राय फैसा लानानै मा मोखांजों बिगोन आङो जेनेबा दाथ' आं एसे एनै सेटेल जाबाय जेनेबा आंनि नांगौ आंनि देलायनाय नांगौ आंनि गस्ला नांगौ आं हारसिंनो बायनो हायो आं बेखौ जे बयफ्रेन्डखौ कल खालामना जे बुंबाय थागोन आंनो बिदि ड्रेस नांगौमोन बायना होलाय आंनो मेकआप नांगौमोन बिदि अर्डार खालामना आंहाबोथ' मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङ ना आंबोथ' बे सेल्फ रेसपेक्टखौ मिथियो ना जेनेबा लासिं सिं ना जेनेबा आंहानो जुदि अकात गैयाबा आं मानो देलायनो आंहानो जुदि अकात गैयाबा गाननो गोदान गाननो स' आं मानो गाननो किन्तु आं गावनि अकातखौ नायनानै आं बुजिनानैसो गानो बा देलायो बेफोरबायदि आरो ओमफ्राय आरो जोंहा बाबायाथ' बाबा थांबाय जोंहा बाबाया उन्दैनिफ्रायनो जोंखौ बिराद खस्थ'यैबाबो फरायहोनाबाबो जोंखौ दिनैसिम बेबायदि खालामहोदों बेनि थाखाय आं बाबाखौ थेंक इउ स' माच होनो दिनैसिम आरो जोंहा मामायाबोथ' गोसो जाबा दलद जनानै आरामसे न'आवनो जाबाय थानो हायो किन्तु मानो गोहो दङ जेब्लासिम मावनानै जाखानांखागोन स' जोंहा मामाया मा खालामो जोंहा 8टा ना 9टा रुम जोंहा जितु नोंथांमोना आंनि भ्लगाव नुखादों बे लाइन जितु दखान दङ बे जोंहानिनो बेयावहाय माने मामाया मोनसे रुम बेखौ लानानै दखनाबो फानो कस्मेटिकबो फानो बेबायदि दखान होदों आरो ओमफ्राय जोंहा आदाया टम गारि बायनानै बेखौ सालायो ओमफ्राय मा जाखो बेयाव जोंहा आदायाथ' जेनेबा ड्राग्स फानाखै बा गान्जा फानाखै जे आं बेखौ लाजिनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आं गोबां बुंखांखाबाय बिदि नङा जे एभ्रि ब्लगावनो जोंहा आदाया टम सालायो जोंहा बाबाया अमा साप्लाय खालामो आं बेखौथ' बुंबाय थानो दरकार गैया जेब्लानोखि मोनसे टपिक फैगोन जोंहा फेमिलिनि बागै बुंनाय बे टपिकआवसो आं खिथागोन किन्तु बेयावहाय आं मानो लाजिदों आरो दा जेनेबा न' लुनायनि खोथा बुंदों न' लुनाया मा बाबानि आंनि फैसा ज' जानानैसो जों न'खौ रिपेयार खालामदों मिथिबाय बेयावहा सोरबा बयफ्रेन्डआ फैसा होदों माबा होदों बेबायदि नङा जोंहाबो मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङ जोंहा बाबायाबो दङ मिथिबाय बेफोरबायदि जे मालायनि फैसा लानानै जे जोङो जोंनि न'खौ रिपेयार खालामगोन माबा मोनसे मालाबा हेल्प होनाया मोनसे बेलेग किन्तु जों गावनो जेनेबा जोंहानि न'खौ फाखाबना हो होनना बुंगोन आरो लासिं सिं एसे कमन सेन्स थानांगौब्रा मिथिबायना जेम्स एसे माने बुजिनांगौ इमान बिदि नङा जे आं बे सिख्लाखौ नायनो बायो बे सिख्लाखौ आं हाबा खालामनो मोनासै बिदि होननानै जे आं बे सिख्लाखौ सब रायजोफोरनि गेजेराव गाज्रि मुं माबा बुंना होनोसै बा ससियेल मिडियायावहा एकदम नांलायबाय थानोसै बेबायदि नङाथ' लाइफआ मिथिबायना नोंहाबो नोंनि लाइफ मोजाङै था आंहाबो आंनि लाइफ मोजाङैनो दङ बे जकखौ बुंनायाव नोंहा एसेबांखिनि मोदोमाव नांलायनो दरकार गैयाना आरो बे जक बुंनायखायसो नोंहा मोदोमाव नांनानै बुंदों बेबायदि नङा नों सिगांनिफ्रायनो आंनि टपिकखौ लानानै एरखांबाय थायो मानो होनबा नोंनि जितु साननाय बियो जाबाय मा आङो गेम्सखौ साबस्क्राइबारावहा हारायनांगौ मानसिफोरनि गेजेराव आं गेम्सखौ गाज्रि साबित खालामनांगौ बेबायदि आरो नोंनि साननाया नोंथ' बुंखादों आंखौ फनाव आरो नाय आं मोनसे खोथा बुंबावनो आरो जे नोङो जेनेबा लावदुमनि पार्सनेल लाइफनि खोथा बुंदों आङो एसेबां गाज्रि मानसि नङा जे सोरनिबा संसारखौ आं सेनानै जानो बास आंहा एसेबां हुवानि आंखाल नङा बा आंहानो बाद सोरबा दानि जुगाव सोरबा हौवायाबो रावबो हिनजावनि थाखाय आंखाल गैया आरो सोरबा हिनजावाबो सोरबा हुवानि थाखाय आंखाल गैया बाट आंनि मेन्टेलिटिया एसेबां गाज्रि नङा जे सोरबा रायजो जाफुबाय थानाय मानसिनि संसारखौ सेख'नानै जानो मिथिबायना लावदुमनि मोनसे पार्सनेल लाइफ दङ बेहाबो मोनसे पास्ट दङ आंहाबो जेरै मोनसे पास्ट दङ बेबो दा समावहाय रावजोंबो रिलेशनशिपआव गैया आरो बे गावनि पास्टखौ सब खिथाबाय आंबो मिथिबाय आरो आंनिखौथ' बे मिथिखायो
स' जोंनि मोनसे आन्डारस्टेन्डिं जानानै जोंहा मिलायलायनाय मोनसे फैनानै जोङो रिलेशनशिपआव दङ आरो जों हेपि जोंहा न'नियाबो हेपि बा बिस्रा लावदुमलाहा न'नियाबो हेपि जुदि माबा मोनसे प्रब्लेम थानायमोनबा लावदुमलाहा न'नियानो एक्सन लागौमोन नों बेलेग मानसिया बुंनो थाखाय बेयाव राइट्स गैयाना बा लावदुमनि जाय न'खरनि बिसोरबोथ' प्रब्लेम मोनगौमोन ना जोंनि रिलेशनशिपआ जुदि एसेबां गाज्रिबा जोंनि रिलेशनशिपआ जुदि माने जोंनि रिलेशनशिपआ जुदि लिगेल नङाबा बिसोरबोथ' जोंखौ एक्सन लागौमोन बिस्रा न'नि मानसि गैया नामा नोंसो बुंनो बा नोंसो जास्टिस नागिरनो बिस्रा न'नि मानसि गैया नामा आरो सासे मानसिया जुदि हिनजावानो जा हौवायानो जा सासे मानसिया जुदि एसे बैसो थानायावनो जुदि सोरबा हिनजाव थैजायो बा सोरजोंबा माबा मोनसे डिभोर्स जायो बेबायदिबा बै सासे मानसिया मा रायजो जाफिननायनि राइट्स गैया नामा जेनेबा आंखौनो हमना ला आंहा दा भाइरेल जाबाय आंखौ दा मानसिफ्रा मिथिजोब्बाय नोंथ' बिराद खुसि दा जेनेबा आंनि लाइफखौ बरबाद खालामनानै अब्लाबाबो जि आङो गावनि बिमा बिफाखौ साननानै दिनैसिम थांनानै दङ नोंथांमोना साननो हागौ जे आं सानफ्रोमबो मिनि खुसि थायो आङो मिन्थावना भिडिअस बानायो बेलाय माथो लाजिनोबो रोङा दुखुबो जायो आरे आंबो लाजिनो रोङो आंहाबो दुखु जायो अब्लाबाबो आंनि बिमा बिफाया जिमानखिनि दुखु खस्थ' खालामनानै आंखौ फरायहोबाय आंखौ जयगता खालामबाय आं थांना थानो हानायनि सुबिदा नागिरना लानो हाबाय बेखिनि खालामना होनायनि थाखाय आं बिसोरनो माबा नङा माबा मोनसेथ' होलांनांगोन आं बिसोरखौ लाइफखौथ' बिसोरनि लाइफखौथ' आं मोजां खालामनांगोन उन्दैनिफ्राय जोंखौ अमा बेफार खालामनानै जाहोबाय उन्दैनिफ्राय जोंखौ इमान खस्थ' खालामनानै जाहोबाय स' जोङो बेनि फिथाइखौथ' होलांनांगोन ना नों मैया दाख्लै लोगो मोननाय मानसिनि थाखाय जुदि आङो दिनै सुसाइड खालामनानै थैयोब्ला जोंनि बिमा बिफायासो दुखु जानानै थागोन आंखौलाय साननैल'सो प्रे खालामगोन रेस्ट इन पिस होगोन आंखौ साननैल'सो होगोन नों जाहोगोन नामा जोंनि बिमा बिफाखौ आंनि थाखाय जाय दुखु जागोन बेखौ नोङो बुजायनो हागोन नामा इमानखिनि जे नोङो खोथा बुङो आरो लावदुमनि खोथा लावदुमलाहानो जेबो प्रब्लेम गैया जोंनि रिलेशनशिपआवहाय नोंलाय सोर जायो बुंनो जों हेपि बिराद हेपि आरो नों बुंदों मा आं आरो नों बायदि मानसिखौ नाङा आं नोंखौ गाज्रिबो बुंनो थाङाखै जिखुनु आं नोंजों मिलायनो हाया आंनो नों बायदि मानसिखौ नाङा होननायखायनो आं नोंखौ गारखादो आरो जे नों मा होनो सोरबा मानिकजों बा लावदुमजों बबेबा हटेलाव थादों मा थादों आरे नाय खोनासं आं मायाव मोनसे प्रुफ होनो माखासे खोथाया बेबायदि खोथा थायो जे जोंनि मेन्टेलिटिया बेबायदि नङा जे आंथ' बे बुस्थुखौ आङो केमेरा खेबना लाखिनांगोन आं बे बुस्थुखौ रेकर्ड खालामना लाखिनांगोन आङो प्रुफ होनांगोन ना आंनि मेन्टेलिटिया बेबायदि टाइपनि नङा जेनेबा आं जेब्लाबो सानाखैमोन जे नोंजों गारलायगोन मिथिबाय खिन्थु ओरैबायदि सिटुवेसन खालामनानै होबाय नोङो जे नोंजों आङो आनज्रायलांनो गोनाङानो जाबाय मानो होनना बुङोब्ला नाय आंनियावथ' बेफोरबायदि नोंनि बायसा कल रेकर्ड स्क्रिनशट माबा भिडिअ बेफोरबायदि आंनाव प्रुफ गैया मानो होनना बुंबा जोंनि मेन्टेलिटिया बेबायदि टाइपनि नङा होननानै आंनि मेन्टेलिटिया बेबायदि टाइपनि नङा होननानै आं बुंखांखाबाय मानो होनना बुंबा आं जेब्लाबो सानाखैमोन जे नोंजों ब्रेकआप खालामगोन आं नोंजोंनो सानदोंमोन हाबा जागोन नोंजोंनो सानदोंमोन आङो हल लाइफ थागोन होननानै बाट नों ओरैबायदि मोनसे गावनि आखुखौ दिन्थिबाय आं उनावसो मिथिबाय आरो बेफोरबायदि आं गाज्रिबो बुंनो थांला बाट नोंजों आंजों मिलाया आं बेखौ बुंनो थांबाय आरो ओमफ्राय नों जे आंखौ होनबाय जेनेबा सोरबा प्रडिउसारजों लोगो हमनायाव बिराद गुसुं ड्रेस गाननानै थांदों आंलायनो बुंलायदों नों आंखौ प्रटेक्ट खालाम बिदि होननानै ओमफ्राय नों मा होनो आंलाय मानो प्रटेक्ट खालामनो आरे नों जुदि आंनि बयफ्रेन्डबा नों जुदि जेनेबा बेबायदि टाइपनि नङा जे आं नोंजों मोजां मोननायावल' गुसुं ड्रेसखौ गानदो बा माबादो बेबायदि टाइपनि नङा जे आं दख'ना गाना बा सालवार कामिज गाना बेबायदि नङा आं सालवार कामिजबो गानो दख'नाबो गानो शर्ट्सबो गानो बाट जायगा लानानै जायगा गानो आङो मिथिबाय जे आं मन्दिराव थांबादि शर्ट स्कार्ट गानलांगोन बेबायदि नङा आंहाबो एसे साननो हानाय गोहो दङ जि जायगायाव माखौ गाननांगौ बेखौ आं मिथियो स' बेयावहा मोनाबिलि टाइम ओमफ्राय बे आदा मालिकआ आंबो एसेबां मोजां सिनाया दे बाक्सानिनो आरो ओमफ्राय बे आदा मालिकआ आंखौ बुंबाय जोङो मोनसे बिदि प्रजेक्ट लानो नागिरदों ओमफ्राय मेथाइआ गीताश्रीनि लाबानो जाबाय ओमफ्राय उनावहा नोंसोर आंखौ लोगो हमनो फै आंहाबो बिराद बेस्थ' बिदि होननानै ओमफ्राय बे टाइमावहा आङो जेम्सजोंनो गुवाहाटियाव दङमोन दै ओमफ्राय आंनाव बेनो खिथाबाय बेथ' आंनि फनखौबो नायखायो आरो आंहाथ' जेबो रावजोंबो लाइनबो गैया माबो गैया आंथ' इनो माने अपेनलि देखायखायो फन जेबो माने गिनांगौबो गैखाया नालाय आं रावदोंबो लाइनानो गैखायाबा माखौ गिनो ओमफ्राय उनावहाय आं बेखौ होनबाय आरो आदा मानिखौ फन हरदोंमोन बिदि
लोगो हमहैनांगौनो होननानै दे जागोन दे होमबालाय आं दोनहैगोन गावआनो होनबाय ओमफ्राय दोननाबो फैबाय ओमफ्राय उनावहा जेनेबा आंथ' लुदादा नालाय ओमफ्राय बे टाइमाव आङो सर्ट स्कार्ट गानलांदों नालाय ओमफ्राय उनावहा दानाबा मानसिफ्राबो नायबाय ओमफ्राय नै आं होनबाय आरो अबभियासलि आं बुंखागोन न' आंनि बयफ्रेन्ड जिहेतु बिदि आखाइबो हमलायलायदोंमोन जोङो थांनायाव ओमफ्राय उनावहा आं होनबाय आरो ओइ बेबि नायलाय आंखौ माबायसा नायदों बिदि होननानै ओमफ्राय उनाव गाहानो होनलायलायदों नायथो जेबो नङा दे नों आंजों थाबाथाय नों सर्टस गानबाबो जेबो नङा होनलायलायबायब्रा गावहानो ओमफ्राय उनावहा जेनेबा इदि होननायाव ओमफ्राय आंबो आरो सानबाय इदि होननानै ओमफ्राय आं दाबो गोसोआव दं आरो बे खोथाखौ ओमफ्राय आरो माबा उल्थासो बुंना होबाय माबा ससियेल मिडियायावहा जेनेबा आंखौ प्रटेक्ट खालामनो सोरबा मानसिया सर्ट स्कार्ट गाननायाव नायबानो सोरबा बयफ्रेन्ड होनगोन नामा ओइ आंखौ प्रटेक्ट खालामनानै मा प्रटेक्ट खालामनो हानो जेनेबा मेगनाथ' नायखागोनानो ना मानसिफ्रा बाट गाज्रि बिहेभियारल' खालामनाङा गाज्रि बिहेभियार खालामनाय बा गावहानो एक्सन लागौमोन जेनेबा गावहानो बुंगौमोन ओइ किसायासो होननानै बा माबा मोनसे बुंगौमोन आरो गावहानो होनोमोन आंखौ नों आंनो थाबा जेबो नङा दे नों सर्टस गानबाबो जेबो नङा इदि होनना बुङोमोन ओमफ्राय आङो बिसानाव थांबाथाय खिन्थु सर्टस गानलाङामोन मानो होनना बुंबा आंबो मिथियो न' आरो जिमानबाबो आं जेनेबा बिसानि बिमा बिफा बा जाहानि मामा बाबाखौ रेसपेक्ट खालामो स' बिसानाव थांबाथाय आं बिदिनो सालबार बिदिनो माबा गानलाङोमोन दख'ना बेफोरबायदि गानोमोन आरो ओमफ्राय बिराद मिनिनो ओंखारबाय आरो बे जुदि आंखौ इमान गुसुं गानग्रा सिख्ला बा गाज्रि सिख्ला बा गुसुं गानबानो जुदि गाज्रि सिख्ला जायोबा बे होमबा मानो मोजां मोन्दोंमोन आंखौ गुसुं गानग्रा होनना मिथिखानानै मानो होनना बुंबा आङो जेम्सजों मोजां मोनलायनायावसो गुसुं गानदो बिदिथ' नङाना जेनेबा सिगांनिफ्रायनो गानखायो अब्ला मानो बियो आंखौ मोजां मोनोमोन गुसुं गानबानो गुसुं गाननाय हिनजावसाया जुदि गाज्रिबा मानो मोजां मोनोमोन आरो बिनि उनाव आरो बे जेनेबा आंखौ बुंदो आं गेम्स दिनै पल खुलिना होगोन आंबो दिनै नोंनि सब खोथाखौ बुंना होगोन होनबालाय नों बोरै मोनगोन खिन्थु नाय जोंनि जिथु नांलायनाय बियो ससियेल मिडियायाव लाबोनानै जों जेबो लाब मोना नोङो बेटार बेनो आंनि लास्ट भिडिअ जागोन जेम्सनि बागै आं बे भिडिअनि अनगा आं थैनोबो जेम्सनि बागै जेबो भिडिअ बानायला बेबायदि माने बिदि पल खुलिलायनाय बेबायदि भिडिअ जेब्लाबो बानायला मानो होनबा आं इन्ट्रेस्टेडबो नङा आं जास्ट फकास खालामो आंनि इउटुबनि भिडिअसआव बा आंनि फेसबुकनि भिडिअसआव बेफोरबायदि आरो ओमफ्राय नों जे होनबाय आदा मानिका थाइलेण्डआव बे खोथाखौ नों बोरै मिथिखो आं बुंफैनायखाय ओमफ्राय बेथ' गावहा जोंखौ दोनहैबाय हटेलाव ओमफ्राय गिताश्रीबो फैबाय जास्टिसबो फैबाय ओमफ्राय जों फैनानै ज' रायलायबाय ओमफ्राय आदाया बुंबाय मा जोङो शुटखौ थाइलेण्डआवहाय लागोन बिदि होननानै ओमफ्राय उनाव आं गावखौ बुंफैबाय आरो फैखांनानै ओइ शुटखौ माथो थाइलेण्डआवसो लानो नागिरदो आंथ' थांफेराखै फरेनाव थांनांगौना थांनाङा जेनेबा बियो आंखौ डमिनेट खालामना दोनखायोमोन दै जेनेबा सोरबा शुटिं लानोबा आंनाव सों आं पारमिसन होबासो मावनो हागोन बेफोरबायदि बेखायनो आंबो आरो फाग्लि बेनि थाखाय जेनेबा बडि सडि नुनानै पुरा फिदा ओमफ्राय आंहाबो आरो बे जि होनो बेखौनो मानियो आरो बे टाइमावथ' आं उन्दैमोन ना एसे ओमफ्राय आरो आं सानोमोन आरो बेजोंनो हाबा जाखागोन बेजोंनो गासैबो रिलेसनशिपा जाखाबाय ओमफ्राय बेनि खोथाखौबो मानिना सोलिनांगोन जिहेतु आंनि खोथाखौबो बे मानिनांगोन बेफोरबायदि ओमफ्राय उनाव आं बेखौ बुंफोबाय बेबि आंखौ बिदि बुंदो जोंखौ लायनो थाइलेण्डआव लांगोननो शुट खालामनो आदाया बिदि प्रजेक्ट लादोंनो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा बे होनबाय आरो हा थाइलेण्डआव लांनायनो मा शुटिं बेलाय थाइलेण्डआव लांदों होननानै बुंबाय आरो इयो ओमफ्राय उनावहा आं बिदि मिथिया आंबो जिखुनु गिताश्रीनिफ्राय मेथाइखौ लागोननो ओमफ्राय जिखुनु थाइलेण्डआव शुटआ जागोननो माने जोंनि बर' एलबामफोराथ' बै टाइमावहा गिजानि फरेनाव लानाय बिदि भिडिअ आब' रियानिया बिदि दंमोनदां आरो ओमफ्राय बे होनबाय नालाय बरिया प्रजेक्ट मोनसे बानायगोन थाइलेण्डआव लागोन ओमफ्राय जाखालाय नंगौ होनना सानदों आंथ' सिनाया बे आदाखौ जेनेबा ओमफ्राय उनावहाय बिदिनो माबाबाय आं खिथाबाय ओमफ्राय गाहा रागा जोंबाय आरो थांनो मोना मानो मोना शुट खालामनो मोना बिसोर मा थाइलेण्डआव लांलायनाय शुटिं बेलाय शुटिं खालामनोबो खालामनो बड'लेण्डआवनो खालामना गुवाहाटियावनो खालामना मा थाइलेण्ड लांलायलाय थाइलेण्ड लांबाथ' बे शुटिंआ मोजां शुटिं जानाय नङा होनना बुंसोबाय आरो गावनो ओमफ्राय आरो आंबो सानबाय दे होमबालाय जेबो नङा दे आं थाङा बिदि होननानै ओमफ्राय बेबो रागा जोंबाय नालाय ओमफ्राय बिदिनो जाबाय आरो थाङा होननानै थाबाय आरो नोंथांमोनाबोथ' नुगौमोन ना आं जुदि शुटिंखौ खालामनायबा थाइलेण्डआव शुटिं खालामहैलायनाय मोनबा नोंथांमोनावथ' नुगौमोन भिडिअखौ ओमफ्राय दे जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जेनेबा मा बुंबावदो भगबानासो मिथिगौ आयौ जेनेबा आरो मा होनबावदो
सोरबा गुवाहाटियाव थायो सोरबा आइफन लायो आइफन लानायाथ' आंल' लायाखै आरो सोरबा एक्ट्रिसाबो लादों जेनेबा हेलिना मोनबो लादों लिंसार मोनबो लादों सोरबा बहुत बिदिनो लादों बा बिसोरनि एक्ट्रिसनि अनगाबो बिसोर फट'शुटबो खालामो माबाबो खालामो बा आंबो इउटुबावबो जेनेबा एसे एनैबाबो आर्निं खालामो माबा खालामो दे मानिबाय आङो बे जिथु आं दा आइफन लादों बेखौ आंनो लावदुमानो गिफ्ट होदों दे आंनो भेलेन्टाइन्स डेआव आंनो गिफ्ट होदों आं डाइरेक्ट बुंखायो आं थगायाखै बाट आं जेब्लानोखि आंनि फार्स्ट आइफनखौ लादों बेयो सोरबा बयफ्रेन्ड गिफ्ट होनाय बा सोरबा माबा मोनसे खालामनानै आं गाज्रि खामानि मावनानै जे आं बेखौ बायना लादों बेबायदि नङा आं खिथानोसै दिनै नोंनो बे टाइमावहाय मा जादों आं खिथानोसै आरो नों बुंदों ना जेनेबा आंखौ 2000 बेसेबां होनदोंमोनथाय 2017 2017आव आंहा आइफन 6 दङमोन गेमस्ट्रिया साला आइफनखौनो नुफेराखैमोन भिभ' मबाइल बायला लादोंमोन नाय खोनासं सबनिबो सिटुएशना मोनसे सेम सिटुएशनावनो थाबाय थाया सोरबा जुदि दिनै जुदि लाख पटिबा बे गाबोनो 0 पटिबो जानो हागौ मिथिबाय आरो सोरबा जुदि दिनै 0 पटिबा बेयो गाबोनो क्रर पटिबो जानो हागौ बेफोरबायदि स' बे खाफालासो खिथागोन नोंनो जे सासे मानसिया मोनसे स्टेजावनो थाबाय थागोन बेबायदि नङा आरो खोनासं आंनि फार्स्ट फन लानाय बा आंनि जि फन दङ आं खिथानोसै भाइ नोङो बुंदों आंखौ जोंहा फंबायजों आंजों मोनसेल' मबाइल दंमोन दै बेबो 2017आव भिभ' बायलाला भिभ' मबाइल दङमोन आंनियाव खिन्थु बायलाला नङामोन सिगाङाव खोनाबाय आरो आं मोनसे खोथाखौ खिथानोसै आंनि फार्स्ट फना आंनि फार्स्ट आर्निंजोंमोन माने आं फन लानाया खिन्थु बेनि सिगाङावबो मोनसे फन लायोमोन दै बेखौ मोनसे सेकेन्ड हेन्ड बायना लादोंमोन फार्स्ट फना दे सिरि लाखुमायोमोन किपेडनि मा कम्पानिनिमोन मिथिया दे बियो जोंहा न'आवहा आंखौ फन लायो होनना मिथियामोन आं बे टाइमाव क्लास 10 ना मामोन दे बे टाइमावहा क्लास 9 मोन नामाथाय बावगारलायलांबाय क्लास 9 आवहाय आङो मोनसे सिरि मबाइल नैबेयावसो लायोमोन मिथिबाय बै जोङो स्कुलाव थांबा दख'नासो गानोमोन ना आंथ' बर' हाइ स्कुलावसो फरायनाय नालाय बे टाइमावथ' दख'ना गाननो नैबेयाव लायोमोन आरो सिरि न'आव फैबाबो बिजाबनि सिङाव बेफोरबायदि लायोमोन रावबो मिथियामोन दे बे फनखौ लायो होननानै बे फनाबो सेकेन्ड हेन्ड बेसेबाव बायदोंमोन दे आङो 250 ना मायावल' बायदोंमोन आरो ना सासे लोगोनिफ्राय माने टटेलि हामा जाखाबायमोन मायबा बे किपेडनि थुग्रा थायोना बेफोरबो मायबा सेप्ता बिदिमोन आरो जास्ट फनल' रिसिभ खालामजायो फनल' हरजायो बेबायदि टाइपनिमोन बेखौनो बिदि बायना लादोंमोन आरो दे बेथ' थांबाय बेथ' 250आ जाहा मामानिफ्राय फैसा थगायनानै लानानै बायदोंमोन आरो बेखौ ओमफ्राय नेक्स्ट फना दे जिथु आं फार्स्ट आर्निं खालामनानै बायनाय फन बे फना जाहैबाय मा कम्पानिनिमोन मिथिया बे टाइमावहा बे जिथु स्क्रिन टाच फन बे एकदम माने ट्रेन्डिंमोन आरोना गोदान फैदोंमोन माने ओमफ्राय बे टाइमावथ' बांसिन मानसिफ्रानो किपेड लायोमोन ओमफ्राय बे टाइमावहा मा जाखो जोंहानि न' खाथिनि 3 4 गथ'फोरखौ आङो मोसानाय फोरोंमोन माने आंबो सारेगामा लादोंमोन नालाय कथक डान्स आं बिशारद पार्ट 2 कमप्लिट खालामनाय नालाय क्लास 10 आवनो आं क्लास 7 निफ्रायनो लादोंमोन माबाखौ कथक डान्सखौ स' आंना क्लास 10 आवनो जोब्बाय ओमफ्राय क्लास 10 आव जोबनाय लोगो आङो 2 3 गथ'फोर माने डान्स फोरोङोमोन आरो ओमफ्राय डान्स फोरोंनायनि फैसाजों ओमफ्राय उनावहाय बेस्रा जाय आंनियावहाय डान्स फोरोंनो लाबोयो आदैमोना बेस्रानिनो फनखौ आङो बिस्रानिफ्राय मोसानायनि फैसानि बदलि लानायनि बदलि फैसा लानायनि बदलि बै फनखौ लादोंमोन आं माने आं बायनायानोथ' जाबाय बे फना जेनेबा बिदि एक्सचेन्ज खालामलायलायनानै बेफोरबायदि आरो आंनि फार्स्ट फना बेमोन दै बै किपेडआवथ' किपेड सिरि लानायसोमोन 250 ना 350 थाखानि बायनाया ओमफ्राय बेनि नेक्स्टआ जाबाय आं मोसानाय फोरोंनानै बायनाय ओमफ्राय आरो बेनि नेक्स्टआ मा खालामनानै बायदोंमोन माबा माबि खालामनानै बिदिनो होदोंमोन दे ओमफ्राय उनावहा आं डिग्रि फरायनायावसो जोंहा न'निफ्राय बेसेबां 10,000नि मोनसे मबाइल मोनदो ओमफ्राय बे मबाइलानो भिभ'मोन खोमा 10,000 ना 14,000निमोन दै आं बारा गोसोआव गैला जोंहा न'निफ्राय बायना होनाया ओमफ्राय बिदिनो लाबाय थाबाय जोंहानि फेमिलियाथ' एसेबां मालदार नङाना जेनेबा नोंनो फन बायबानो जे गोदान होबाय थागोन ओमफ्राय उनावहाय बे टाइमावहा आंनि फना बिदिनो गोलैबाय थायोना जोहोलि एकदमबारे थाबायनाय मानाय देलायनायावहा जोहोलि बेखायनो माने फना गोलैनानै बायनानै बायलाला होनबाय दे ओमफ्राय उनावहा 2007 आङो उदालगुरि कलेजावहा फरायोमोन ओमफ्राय फरायनानै जेब्लानोखि 2017आव आंना ग्रेजुवेटआ कमप्लिट जाबाय बे टाइमावसो आङो मोनसे फेसबुकआव ब्लु कालारनि जिथु नोंथांमोना आं दा फट' देखायदोंना बे फट'नि कम्पिटिसनावहाय मोनसे फेसबुकनि मोनसे कम्पिटिसन जादोंमोन दै मोनसे मबाइल स्टरनिफ्राय जे जायनि फट'आव लाइक्स बारा जायनि फट'आव कमेन्ट्स बारा जायनि फट'आव शेयार बारा बियो प्राइज मोनगोन
बेफोरबायदि ओमफ्राय आंबो सानबाय मा मा आरोना फेकसो खोमा बिदि होननानै ओमफ्रायबाबो आंनि लोगोफ्रा बुंबाय दे नोंहाथ' फेसबुकआव एसे एनै लाइक फैयो दे नों होदो बिदि होननानै ओमफ्राय आङो कम्पिटिसनाव बाहागो लाबाय आरो बाहागो लानायावहा एकदम जिति मारबायबो आरो आङो फार्स्ट प्राइजखौ ओमफ्राय बे टाइमावसो आं फार्स्ट टाइम 2017आव ट्रेनजों बङाइगाव थांफेरदों नङाबा आङो बाक्साबो सिनायफेरा माने जास्ट खोनायोल' बाक्सा बङाइगाव बिजनि क'क्राझार बिदि होननानै सिनायो बाट उदालगुरिनिफ्राय बिथिं साहाथिं थांफेरस्रायाखै आरो ना बाक्सा मिथियो ना बिजनि मिथियो ना जेबो मिथिया 2017आव ओमफ्राय बे प्राइजखौ लायनो थांबाय नंमारगौ मबाइल गंसे मोनबोबाय आङो ओमफ्राय दे बेथ' जोब्बाय ओमफ्राय ग्रेजुवेट जाखांनानै आंखौ बे मोजां मोननाया खाना मोनसे बाक्सायाव मुभि शुटिं लादोंमोन आरो आंनि बे टाइमावहाय आङो फार्स्ट टाइम बाक्साखौ बिदि फैबाय आरो ओमफ्राय बाक्सायाव फैबाय 2017आवहाय ओमफ्राय मानसिफ्रा एसे एनै सिनायनो हमबाय मोजां मोननाय खाना मुभि खालामनायाव ओमफ्राय बे सिनायनायावसो जेम्सआबो आंखौ सिनायबाय बे जेम्सआ सिनायनानै आंखौ फन हरबाय सानसेखालि 2018आवसो दै 2017आव आं जेम्सखौ लोगोखौनो मोनफेराखै आं जेम्सखौ सिनायानो मानो होनोबा जोंनिथिं ना बारा बर' इदि मुभि बे टाइमावहा बारा नायामोन आरो बेखायनो आं सिनायस्रायामोन जेम्सखौ ओमफ्राय उनावहा 2018आवहाय बे आंखौ फन हरबाय बे टाइमाव फेब्रुवारिमोन दै आं दाबो गोसोआव दङ बे बुंबाय थादोंना 2017 होननानै जिबनाव 2017आव आं लोगोखौनो मोनफेराखै आरो 2017आव आं मोजां मोननाया खाना मुभिसो खालामबाय थादोंमोन सेप्टेम्बर ना मा मासाव जुलाइ सेप्टेम्बर बिदि मासाव आरो ओमफ्राय बेयावथ' थांखाबाय ओमफ्राय फुजायाव सुजायाव रिलिज होबाय माबाय आं लोगोखौनो मोनफेराखै जेम्सआबो आंखौ फट'ल' नुदो आंबो उनावहाय सिनायलांबाय आरो मुभि लाइनाव ओंखारनानै ओमफ्राय उनाव सानसेखालि आंखौ जेम्सआ फन खालामबाय हेल' गेमस्रि बिदि जों मोनसे मुभि लानो नागिरदों बिदि नोङो शुटिं लानो हागोन ना हाया ओमफ्राय आं सानबाय आरो अभियासलि आं मावखागोन मानो होनोबा आंबो इन्ट्रेस्ट जलांबाय बर' मुभिसाव ओमफ्राय बिदिनो आंबो जागोन होनना बुंबाय उदांस्रि मुभिनि थाखाय दे गावनो प्रडिउस खालामदों बेखौ गावनो एक्टर ओमफ्राय दे खालामबाय ओमफ्राय बिदिनो रायलायबाय थाबाय ओमफ्राय आंखौ बुंबाय नोंथ' एक्सारसाइज खालामनांगोन पुरा फिट जानांगोन नंबाय दे जानांगोन आंथ' बे टाइमाव एसे लदादामोन अब्लाबो एसे रानथेङानोमोन आरो बे टाइमाव एसेबां दानि बायसा अमा मा नङामोन आरो ओमफ्राय बे टाइमावहा ओमफ्राय बिदिनो रायलायबाय माबाय ओमफ्राय बिदिनो जोङो मार्च ना फेब्रुवारिनि लास्टआव फेब्रुवारियाव रायलायहरनायावनो 15 डेजसोनि उनावनो जोंना शुटिं स्टार्ट जासिगोन आरो ओमफ्राय शुटिंआबो मा ड्रामाखौ लाग्रोआखै सब मिथिजोबो बे उदांस्रि माबानि मानसिफ्राबो आरो ओमफ्राय उनावहाय बेयावहा मा जाखो शुटिंआव थांबाय ओमफ्राय शुटिंआव थानायाव बे टाइमाव आं सिंगोलमोन दै बे टाइमाव आंहा रावबो बयफ्रेन्ड गैयामोन ओमफ्राय उनावहाय आरो नोंथांमोनाबो आंखौ आंहाथ' आंनि फेसबुकआ 2015 ना 16निफ्रायनो दङ खोमा आंनि फेसबुकआ स' बेयावबो जुदि बै सिगांनिफ्राय जुदि आंनो फ्रेन्ड लिस्टआव दङबा नोंथांमोनाबो मिथिगोन दिनैसिम रावबो हौवासाजों अपेन रिलेशनशिप होफेराखै दिनैसिम रावबो हौवासाजों बिदि मोजां मोनलायनानै फट' होफेराखै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आं जेम्सजोंनो अपेन रिलेशनशिप थादोंमन आरो जेम्सजोंनो आङो फट'बो होदोंमोन आरो मानो होननानै बुङोब्ला आं बेजोंनो हाबा जागोन होनना सानोमोन बेजोंनो आङो संसारखौ जागोन होनना सानोमोन बेखायसो आङो अपेन रिलेशनशिपआव थादोंमन आरो अपेन फट' बिदि होयोमोन आरो ससियेल मिडियायाव ओमफ्राय आरो टिकटक बेफोरबो होयोमोन ओमफ्राय उनावहा मा जाखो माबाबाय बे टाइमाव जों मोजां मोनलायाखै दे शुटिं टाइमावबो ओमफ्राय उनावहा मा जाखो लांनो फैबाय आंखौ माबासिम गुवाहाटीसिम ओमफ्राय उनाव गुवाहाटीनिफ्राय लांबाय माबाय थांबाय बरमायाव सहैबाय बरमायाव थानो होदो आरो जोंखौ ओमफ्राय आंजों सासे दंफायोमोन सोरमोनथाय आगै सासे दंफायोमोन ओमफ्राय उनावहा थांबाय ओमफ्राय थांनानै जेम्सआ ओरैबायदि राखाव रासि रायलायो ओरैबायदि धुमकि होला होसि होयो मानसिफोरखौ नेक्स्ट दिना शुटिं आरो जोंहा ओमफ्राय नेक्स्ट दिना पानि खायथियाव फार्स्ट शुटिं जादों बैयो जेम्सजों आंजों बे मेथाइआ दङना नैबेयो बेयो पानि खायथियाव शुटिं जादों आरो बेखौ आङो जेम्सखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों बेनि सानसे सिगां आरो माने दिनै बायदि जों मोनायाव सहैबाय नेक्स्ट दिना जोङो फुंनि 4टायावनो गुवाहाटीयावहालागै फैबाय पानि खायथियाव शुटिं लादों ओमफ्राय बे पानि खायथियाव शुटिं लानायावबो जि रायख्रुब रायख्रा होदावसि ओमफ्राय आं बेयावनो होनबाय आरो बेखौ नों बायदि बयफ्रेन्डखौ आंनो थैना थांबाबो नाङालै नों बायदि मानसिखौ आंनो सोरबायदि मानसिया नोंखौ गोसोथोगोनलै मान नोङो रां खानाथार माने सां इदि नोंलाय इदि होनबाय आरो आङो आयो दुखु मोनबायदां आरो इयो ओमफ्राय बिदिनो थांबाय माबाय ओमफ्राय बिदिनो शुटिंआव माबाबाय रायलायबाय माबाय बिदिनो जों माने आंथ' माबा मोनसे बुंनानै बावगारखायो नालाय गोसोआव लाग्रा मानसि नङा आं एकदम अपेन माइन्डेडखा ओमफ्राय उनावहाय बिदिनो थांबाय माबाय ओमफ्राय आं बेखौ बुंबाय आरो नों माने इसां इदि रागा जायो एसे मोजां जायो इदि होननानै ओमफ्राय बिदिनो इयो बोरैबा बिराद दलद मोजां जालांबाय आरो ओमफ्राय आं बिदिनो लाइक खालामलांबाय माने बेबो आंखौ लाइक खालामलांबाय बिदिनो जोङो फन लारायनाय स्टार्ट खालामलांबाय आरो शुटिंआवबो लोगो मोनबाय थाबाय ओमफ्राय बिदिनो लारायलांनाय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय लारायलांनाय स्टार्ट खालामनानै मा जाखो शुटिं जोबनोसै
बे शुटिं जोबनोसैयावनो बिदिनो रायलाय जोङो लाइक खालामलांबाय बिदिनो लाभ खालामलांबाय बिदि आरो ओमफ्राय खिन्थु जोङो डाइरेक्ट बेबो आंखौ आइ लाभ इउ बुंफेराखै आंबो बिखौ आइ लाभ इउ बिदि बुंफेराखै आरो जास्ट माने रायलायनानै जोङो कम्फर्टेबल जालांबाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय मा जाखो एबारसो फैसिगोन मोनसे टुइस्टआ दै मा टुइस्ट आं बेखौ बुंनो सानाखैमोन खिन्थु आं बुंनोसै आरो मानो होनोबा जेम्सआबो आंनि माखासे बिराद नखथा बाखथा खोथाफोर बुंबायना खिन्थु आङो कामाख्या मन्दिरनि कसम जादों आङो जि बुंगोन हसाखौ बुंगोन आरो मा खोथा बियो जेब्लानोखि बेनि जिथु एक्स गार्लफ्रेन्ड बियो मिथिबाय जे गेमस्ट्रीजों मोजां मोनलायबाय बेबायदि होननानै अब्लाना सासे हिनजावसाया आं बे टाइमावहा शुटिं जोबनोसै अनलि सानसे ना साननै दंबावो शुटिंआ बे टाइमाव सासे हिनजावसाया आंखौ गाबै गाबै बुंहरबाय ओइ जेम्सजों आङो मोजां मोनलायो आं जेम्सनि गार्लफ्रेन्ड आङो लखिमपुरनि ना धेमाजिनि होन्दोंमोनलै लखिमपुर मोनदां आङो गुवाहाटीयाव थायो आङो गुवाहाटीयावहा निउस चेनेलाव मावो नोङो जुदि प्लिज आंनि भिडिअखौ नायदोंबा आंखौ कन्टेक्ट खालाम आंखौ इन्स्टाग्रामाव मेसेज खालामबा फेसबुकाव मेसेज खालामबाथ' आंखौ मोननाय नङा फेसबुकाव बिराद मेसेज फैयो आं बारा पात्ता मोना खिन्थु इन्स्टाग्रामाव आंनि कमेन्ट्सआव आंखौ टेग खालामनानै कमेन्ट्स खालाम बा नोङो इन्स्टाग्रामाव आंखौ मेसेज खालाम दे नोङो बुंनांगोन जेम्सआ ओरैबायदि नोंनि लाइफखौ जेरैबायदि बरबाद खालामदों आंनि लाइफखौबोथ' बेबायदि बरबाद खालामदों बियो आरो सासे हिनजावसानि लाइफखौ बरबाद खालामदों स' नोङो गिनानै थानाङा आरो जुदि नोङो हाबाबो जाबायबा मिथिला हाबा जाबायबाथ' नोङो आंखौ कन्टेक्ट खालामनांला खिन्थु बेफोरबायदि जेम्सआ माने सुलुखौनो लाबाय थागोन जे सासेनिफ्राय सासे बिदि हिनजावसाखौ आंखौल' बरबाद खालामाखै बियो नोंखौबो बरबाद खालामदो बा बै सासेखौबो बरबाद खालामदो दै नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव मेसेज हरनानै स' आं बे खोथाखौ बुंनोसै मा जाखो सासे हिनजावसायाथ' आंखौ बिदि फन खामै गाबबाय आङो जेम्सनि गार्लफ्रेन्ड बे माथो नोंखौसो गोसोथोबायनो बेलाय आंनि फनखौ दानिया रिसिभबो खालामला आंजों रायलायलाबो हा आं जि शक जाबाय आरो मानो होनना बुङोब्ला जेम्सआथ' आंखौ बुंदोंमोन रावबो गार्लफ्रेन्ड गैया बिदि होननानै आरो आंहाबोथ' बे टाइमाव रावबो बयफ्रेन्ड गैयामोन बेखायसो जों रायलायदोंमोन जेनेबा बयफ्रेन्ड थाबाथ' आंबो रायलायनो हानाय नङामोन ओमफ्राय बे टाइमाव बे हिनजावसाया बुंबाय आरो ओहो आङो बेजों शिलंआवबो थांबाय आं बेजों फिजिकेल रिलेशनशिपबो जाबाय ओमफ्राय आरो आं भुटानावबो थांबाय गड प्रमिसलै आं थगायाखै कामाख्या मन्दिरनि कसम आंनि सिगाङाव ओरैबायदि बुङै गाबदों बियो प्लिज गेमस्ट्री नों गार ओमफ्राय आं बेखौ बुंबाय आयौ बे बिदिसो नामा आंखौथ' बियो बुंदो गार्लफ्रेन्ड गैया होननानै आंबो बेखायसो बिखौ जेनेबा रायलायबाय थादो बेखायसो आं साननैल'सो जादो आं बेजों बिदि मोजां मोननायनि बायसा रायलायनाया खिन्थु जों शुटिंआवथ' बिदि लोगो बायसासो जेबो बिदि कानेक्सन गैया दा नै आंना शुटिंबो जोबसिगोन साननैल'सै जोङो गोजान जालायनोसै आंलाय सानदोंमोन आयौ आं इमान जेनेबा दासो मोजां मोनलायहांदो जेनेबा गोजान जालायनोसै लोगो मोनला होननासो दुखुसो जादोंमोन दा माथो नोंखौसो मोजां मोनो नामा नों बबेनि नों मा मावो बेफोरखौ सोंबाय आङो ओमफ्राय मायबा मोनसे नाम होन्दोंमोन आं गोसोआव गैला बिराद गोबाव जाबायना